Good morning लोगोफोर नै जोङो दिनै सरजनी मार्केटाव थांनो नागिरदों आरो ओमफ्राय दा थांनो जाथ'बाय दसे थाना थांगोन गासिबो ओंखारबाय थादो दा नोंसिनो आंनिया खेबथाम जासिगोन एबार थांनो मोनबाय खेबथाम जासिगोन आरो नै जोङो सरजनी थांलायनोसै सरजनी मार्केट सोर सोर मा लाबोयो नायगोन र' आं बेगसो नायनो थांगोन बेगसो नायनो थांगोन नायनि देसन मा मा लाबो बेग गिदिर ओमफ्राय सेन्देल मोनोबा सेन्देल लाबोगोन सेन्देलानो आंनिया दा गावहां अबस्था जादों बेयाव अट' गाखोगोन नै ममिदो रुकमनिदो फैसा दिहुननायदो मालाय माखासे बेग बुंजासे ड्रेस लाबोनायदोयो रुकमनिया माबागोन रुकमनिया बख'नो हागोन आरो गासैबो सरजंगल लावगिनि सरजंगल दा अट'खौ सोंनि भाराया बेसेबां दिहुनबाय 1000 दिहुनदोनो अट'खौ सोंहैनोसै जों दा बेसेबां लागोन बा ओइनो खालि थांबाय ओं दासो खुलिहांदो नै दाख्लैयाव बायनाय अट'आनो गैया दख'नो अट'आ ओइनो नैनो राजघाटआ ओइनो एकदम जों थानायनि सिद्दा अट' नेदो अट' मैयाबा अट' दोंसैमोन नै जों अट' गाखोबाय नै खासेयाफोर नुजायाखै दं मोनथिं दोङो ओइ गाखोबाय खासेयावनो 50 मानिनो थांबायानो मालायस्रा ओइ सिगाङाव हाबनो मोजां नांलायो ओरै हा सिंथिंसो थांगोन जांलै जोंनिया बिथिं थांनानै ओरै गिदिंखानाय आंबोलै नै लामाया मोजांथार मालाय ओइ मोनसेनिया माबा ओइ सिंथिंनो जों फैनायानो र' इथिंनो ओरै खालि सिंथिंनो नैखिनिया खोमसि गायनो जों नै लामाखौ जि मोजां नाङो कालारफोरनो नि गोजासो बाय फिदिंनि 100नि गोजा मैलाय लिरनाय दङ फिदिं सन बाय माबा नांखाना हादो नै जोङो सरजनी मार्केटनिफ्राय फैबाय हाथाय खालामना थेवबो भिडिअ खालामना देखायनो हायाखै जों हाखु दाखु माबा माबि लानो थाखाय भिडिअ खालामाखै ओमफ्राय आं सेन्देल बोराय लादो ओमफ्राय र' आंनि ओइनि खासेया भुनिता नों थब लाखोनायनि ओइनि भुनितानिया मालाय आंनिया लांग्रोबाय ममिया आधा ओइनियाव गिदिर बुस्थु सोनानै नङा उनुआ मालायनि बेगबाय दे 100 लायो इयो थांबाय थादो मोनैयाखै रुम मोनहैसिगोन ओइ ममि आंनि बेगखौ नारै नै मेंबाय नै इयाव रेस्ट लाबाय इसोरो 25,000नि माने सोरबा नायगोन 25,000निखौ
दिनै जोङो न'आव थांगोन दायो हराव 11टायाव ट्रेन गाखोगोन आरो दाथ' माथो 10 जाबायानो जायो सोरो मा गथ' थानाय नै जोङो मोनफैबाय रुमाव ओमफ्राय मा लाबोदो आं देखायनोसै नोंसोरनो नै बेगखौ लाबोदो ट्रलिखौ लाबोदो आङो नैबे ओमफ्राय 2000 लाबोदो 2000 लादो नैबे ओमफ्राय आरो थफ्ला थफ्लि मा लाबोखो नायनोसै आं नोंनिखौ इथि लांसां मोनसे देखायगोन आं गोलैबाय नैखिनिखौ लाबोदों आं देखायनोसै मा लाबोदो नै नैबे 50 नैबे 50 नैबेबो 50 नैबे 80 लादो इथिंनो हरदोंमोन दा आङो इथिंनो हरदोंमोन दा नै आरो फैसाया बख'वाखै ब्रासजों माबादों दङमोन 80 लादो ओमफ्राय नैबेबा मामोन नैबे माबा लंपेन्ट नैबे 200 लादो नैबे लंपेन्ट 200 50 मेकआप होनबानांगौ आंनो खानायाव माबा गाननो नैबेबा मामोनबा नैबे फ्रक बियो 150 लादो 150 नैबे आरो 200 नैबे 200 नैबे 100 सेल्फि स्टेन्ड ओमफ्राय सेन्देला बोरायराय गानजा भुटाननि ओमफ्राय नैबे 250 नैबे चक्लेट 150 लादोयो नोंसोरो नैबे 50 50 नैबेबो 50 नैबेबो 50 बेबो 50 नैखिनिया 50-50नि गोजासो गैला ओमफ्राय गासै आंनिया थांबाय 3870 बेगदो लाबोदो